बेबायदि प्रश्नफोरखौ सोंबा बारा थिग जाया मानोना नोंसोरबो मोजां मिथिगोन नोंसोरसो रायजोफोरखौ कनफ्यूज खालामनो नागिरदों। गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माया बे रौतानि बड'लेण्ड फोथाराव गाजा गोमजायै जाफुंसार महर मोनदों। बेखौ नुनानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो नैबे जथुम्मायावनो मानगोनां दिपेन बर' बिथाङा आफादगिरि महरै, खोरोमदाव औवारी बिथाङा लेङाइ आफादगिरि महरै आरो खनिन बसुमतारी बिथाङा गाहाय नेहाथारि महरै फिन सायख'जानायखौ जों मिथिनानै गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननो आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावो। आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो बिथांमोननो अराय सम हारि सिबिनो अबंलावरिया अराय सम मदद हरबाय थाथों, आं बेखौ अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो। बे जथुम्मायाव गिबि खेबनि थाखाय आगोलनि जथुम्माफ्रावबो आसामनि चिफ मिनिस्टारा बाहागो लादोंमोन, नाथाय नैबे जथुम्मायाव बाहागो लानानै बर'नि जारिमिन आरो एबसुनि जारिमिनखौ जोबोद गेबेङै बुंनानै बिथाङा मोनसे रिकगनाइसन आरो मोनसे सनमान एबसुनि फारसे बिथाङा दिन्थिदों आरो बियो एबसुनि जारिमिनाव बेसेबा गिदिर मोनसे देरगाथावना मोनसे बाथ्रा। दा बेनिखायनो जे थांनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय जेफोर कन्ट्रिबिउसनखौ होबोदों, खामानि मावबोदों, बिनि थाखाय आं साबायखर बावो आरो फैबाय थानाय समाव आरोबाव गोख्रोङै हारि सिबिनाय हाबाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावलांबाय थागोन, आं बेखौ मिजिंथियो। बेफोर समस्याया लासै लासै जोबस्रांगोन, बारा गोलाव गैला। अलरेडि गोबां समस्याया जोब्बाय। जिखिनि आद्रा थानाय समस्या बेखौ मावनो थाखायनो जोङो राजखान्थियाव फैदों आरो बायदिसिना चेलेन्जेस हेंथाफोर दङब्लाबो बेफोर जेंनाखौ जोङो मावनानै जेरैखि जाया फोजोबनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। दा बेजों लोगोसे रायजो राजाफ्रा बुंदों सासे बिटिआरनि सेक्रेटारि डक्टर रन्जित नार्जारि गैया बेनि गेजेराव, सारा बेनि बेलायाव मा बुंनो सानो? बियो एकर्ड जानायनि सिगाङावनो कर्टआव कनभिक्ट जाबायमोन, नाथाय बिनि उनावबो जोङो बयबो नाजानानै बिथाङाबो सागानगिरि जादों एकर्डआव। जोङो दाबो नाजागासिनो दङ, बयबो नाजादों आरो जोङो हास्थायो जे बिथाङा थाबैनो जेलनिफ्राय ओंखारनानै मोनसे समाजजों थानो हानाय थासारियाव फैनांगौ आरो बिनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव आसाम सरकार, भारत सरकारखौ नारसिनबाय थागोन। नाथाय बेयो आयेननि बेबस्था, बे आयेननि बेबस्थाजों जि मोनसे जुजिनो थाखाय बिबान लादों बेवहाय जों अराय सम मदद होबाय थागोन। गुबुन हारिफ्राथ' होखागोन, मानोना बर' हारिनि मोजांखौथ' गोबाङानो हास्थाया। बे बुब्लियाव बर' हारियासो बुजिनांगोन जोङो जे जोङो कसियासलि धैर्य हमनानै मोजाङै आवगायलांनांगोन आरो जोंनि थांखियाव सहैनो थाखाय बयबो खौसे जानांगोन। दा गुबुन हारियाथ' बायदिसिना खोथा बुङो, नाथाय बर' हारियावबो बुंग्रा दङना, बेखौ मा खालामनो? गतिके बर' हारिनि जे एना एनिया जोबोब्ला गुबुन हारिनि सुथुरखौ गिनांगौ दङ होननानै आं साना। बेबायदि प्रश्नफोरखौ सोंबा बारा थिग जाया, मानोना नोंसोरबो मोजां मिथिगोन नोंसोरसो रायजोफोरखौ कनफ्यूज खालामनो नागिरदों। रायजोफोरखौ कनफ्यूज खालामनो नाङा, मानोना बियो मोनसेनि उनाव मोनसे जालांगासिनो दङ। दा बेखौ नटिफिकेसन ओंखारबाय माबाय, बिनि उनाव बेफोर प्रश्नआनो थानो नाङा। दा जेला नोंसोरो बेबायदि कुइसनफोरखौ सोरबा सोरबा सोंनानै होयो, दा बेबायदियाव रायजो राजाफ्रा कनफ्यूज जायो। दा मोनसेनि उनाव मोनसे जालांगासिनो दङ आरो जालांबाय थागोन। दा नंखायनो पजिटिभ लाइनाव सिन्था खालाम, पजिटिभ बाथ्राफोरखौ फोसाव। माने रावबो माने सिगां सिरियाव गैयै एबा सोरबा नाबां जाबां बुंनाय बाथ्राफोरखौबो फोसावनानै हारियाव मेडियायाबो गुलाय गुजाय खालामनो नाङा। जायफोर नेगेटिभ बाथ्रा बुंग्रा बेखौ बारा जागा होनो नाङा, मानोना क्रिटिसिजमा थायो, खिन्थु जोंनि हारि बायदियाव एसेबां मानसि थैनानै दिनै बिएससि बिटिसि बिटिआर मोनबाय, बेवहाय साबा सानै मानसिफ्रा नाबां जाबां खोथा बुंनायानो दिनै हारियाव कनफ्यूज लाबोयो। जोंनि मावनाया कनफ्यूज लाबोआखै। जोङो बिटिआराव हाबगोन होनदों, हाबनो थांगासिनो दङ। सनितपुर बिस्वनाथआव हा मोनगोन होनदों, हा मोनगासिनो दङ। कलेजा प्रभिन्सियेलाइज जानो थांगासिनो दङ, स्कुलफ्राबो प्रभिन्सियेलाइज जागोन। मोनफ्रोमबो दिनै मोनसेनि उनाव मोनसे जागासिनो दङ। नाथाय सोरबा साफा सानै मानसिफ्रा गोनो गोथो खोथा बुङो आरो बेखौनो लानानै उल्थां फाल्थां मिडियायाव ओंखारनायाव रायजो राजा